हिरिम्बा बाथौ थानसालिनि सनाथि मायथाइ फोरबोखौ दिनैनिफ्राय जागायबाय सिनाखना बियाब बाथौ गौथुमा। आसाम नाङैनो सिनायथि मोननो हानाय उदालगुरि जिल्लानि खैराबारि हालामनि बेन्दोङाव थानाय हिरिम्बा बाथौ थानसालियाव दिनैनिफ्राय सनाथि मायथाइ फोरबोखौ जागायनानै फैगौ 22 जानुवारि एबा मागो दाननि 7 खालारसिम सनाथि मायथाइ फालिथायखौ खुंनाय जागोन। दिनैनि हाबाफारि बायदियै फुंबिलिनि 6:30 रिंगायाव थानसालि थारनायजों जागायनानै फुंबिलि 8 रिंगायाव गां बाजि धोरोमारि जाथा बिरहोनायजों लोगोसे गं बाजि आलारि बाथि सावनायजों लोगोसे 9 रिंगायाव गोथैसि बावसालि बेखेवनाय आरो गोथैसि बावनाय जायो। 9:30 रिंगायाव फुंबिलिनि आरज, 10:30 रिंगायाव दरखं, सायनासालि, आलासि जिरायसालि आरो स्काल्पचार बेखेवनाय जायो। बेलासिनि 1 रिंगायाव बानजायाफोरनि बिसम्बि आरो बाथौ गुदि खिथाब बिजाब बेखेवनाय जायो आरो बेलासिनि 2 रिंगायाव माइनाव आरो लाइमोनफोरनि सावरायमेल लानायजों लोगोसे बेलासिनि 3:30 रिंगायाव बाथौनि 19 आयदानि सायाव मोसानानै दिन्थिनाय बेजों लोगोसे बायदि बायदि हाबाफारि लानाय जायो। खुलुमबाय। दिनै 2023 मायथाइनि 20 जानुवारि आरो बेयाव हिरिम्बा बाथौ थानसालिनि सनाथि मायथाइ फोरबोखौ जोङो खुंगासिनो दङ आरो दिनै सेथि साननि गिबि हाबाफारियाव बेनि सिगां माने बेयाव गोबां मानसि बेयाव सफैदों। थानसालियाव धोरोम सिबिसुला सुबुंफोरा सफैदों, बोराय बुरैफोरा सफैनो हादों आरो थानसालिनि गायसनगिरि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना सफैनो हादों, जायफ्रा थांनानै दङ। दा बेनिखायनो जोङो कमिटिनि जानानै जोङो जोबोर गोजोननाय फोरमायदों आरो जोङो बिथांमोनखौ जोङो साबायखर बावदों जे मोनसे बेयो बिटिसिनि गेजेरावनो मोनसे सेक्रेट प्लेस जाबाय धोरोमनि थाखाय आरो बेयाव दिनै माने गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि धोरोम सिबिसुलाफोरा बेयाव दावबायनो फैयो। दा बेनिखायनो जोङो गोजोननाय फोरमायदों। दिनै सेथि साननि गिबि हाबाफारि जोंनि धोरोमनि नियम बादियै जोंनि जाथा बिरहोनाय, गतिके 50टा जाथाखौ जोङो बिरहोबाय आरो लोगोसे 50टा आलारि बाथि सावनानै जोंनि बे फोरबोखौ जोङो माने जागायबाय। जोङो फिरफिला बिरहोनाय जादों 50टा आरो 50टा आलारि बाथि सावनानै जोंनि गिबिनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ जागायजेनदों आरो बिनि उनाव जोङो नैथियाव जोङो जोंनि पुर्बपुरुख आजै आजौ आबै आबौमोनखौ जोङो गोसोखांनाय, जिहेतु बर'नि मोनसे मोनबा फोरबोआव बिथांमोनखौ जोङो गोसोखाङो। बे हिसाबै जोङो माने गोथैसि बावसालियाव थांनानै जोङो बिथांमोनखौ माने बावनाय जाबाय, गोसोखांनाय जाबाय। दा बे हाबाफारि आरो लोगोसे बिनि उनावनो जोङो आर'ज खालामदों जोंनि सुबुं माहारियाव जाहाथे सान्थि फैयो, बिश्व सान्थि फैयो, बेनि थाखाय जोङो खालामनाय जादों आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव जाहाथे जोंनि एकताखौ भातृत्वबोध बेखौ जाहाथे मेनटेन खालामनो हायो। बेनिखायनो जोङो मोनफ्रोमबो हारि माहारिनि सुबुं लाफानानै जोङो आर'ज खालामनाय जादोंमोन आरो बेयाव गोगोम माने मानसिफ्रा बाहागो लादों। जों जोबोर गोजोननाय फोरमायदों। दा बिनि उनाव जोङो हाबाफारि बादियै जोंहा गेट बेखेवनाय जादों आरो बेनि उनाव जोङो गेस्ट हाउस बेखेवनाय जादों, जोंनि सायनासालि बेखेवनाय जादों आरो लोगोसे जोंहा बाथौनि माखासे माने कालचारफोरा गोमालांनायनि लामायाव माने थांबाय थादों। दा बेनिखायनो जोङो थुंग्रियाव गाना मोसानाय, जोंनि बेबो बर' हारिनि मोनसे कालचारनि गेजेराव गोग्लैनाय गोगोम मोसानायमोन बियो। आसरित जे गोबौ थुंग्रियाव गाना मोसानाया दा आथिखालाव गैया जालांनो हमदों। दा बेखौ रैखाथि होनो थाखाय जोङो मुसुखानि गेजेरजों बेखौ माने देखायनाय जादों आरो बे मुसुखाखौ जोंनि माजबाद समाजनि MLA मानगोनां बिथां सरन बर'आ फैनानै बेखेवनानै होबाय। दा बेनि गेजेरजों जोङो जोंनि बे कालचारखौ लाखिनो जोङो नाजादों, जोंनि ट्रेडिसनखौ जोङो माने लाखिनो जों नाजाबोदों आरो भबिसत नैबे हिरिम्बा बाथौ थानसालिया जोंनि गोमालांनो नागिरनाय कालचार, ट्रेडिसन, हेरिटेजफोरखौ जोङो प्रिजार्भ खालामनो थाखाय जोङो माने थांखि लादों आरो जोङो बे हिसाबै जों खामानि मावलांबाय थागोन। ओमफ्राय जोङो दा नै बेलासि समाव जोंनि आथिखालनि जुबसामा जौ सेरेबजों गोबां माने गाग्लोबजानानै दङ। बेनिफ्राय लोगोसे ड्राग्स लानाय जोंनि समाजाव गाज्रि हुदाया एसे सोलिगासिनो दं। बेखौ जोंनि समाजनिफ्राय बोरै होखारनो, ओमफ्राय जोङो हाबा जाखांनायनि उनाव जोंनि संसारखौ जोङो बोरै सालायलांनांगौ, बेनि सायाव जोङो सावरायनाय मोनसे बाहागो लादों आरो बे माने सावरायनाया दा सोलिगासिनो दं। दा जोबोर मोजांनि बाथ्रा। बेयाव जोंहा सेन्ट्रेलनि
जिल्लानि दैदेनगिरिफोर फैनानै माने बुंथिदों जोबोर जोङो मोजां मोनदों आरो दा नैबे बेनि जोबनायनि उनावनो जोङो हिरिम्बा बाथौ थानसालिया मोनसे माने माबा खालामदों पाब्लिसिटि डिपार्टमेन्टआ मोनसे बाथौनि गुदि खिथा नांनाय लेखा जोङो दिहुननो थाखाय जोङो नाजादोंमोन आरो बे अलरेडि एबार खेबनैनि थाखाय जाबाय खेब बिसान मोननै आगोलाव 2019आव दिहुनदोंमोन ओमफ्राय दा नै खेबसे आरोबाव जोङो दिहुनदों आरो बेखौ जोङो फारि फारि माने दिहुनलांबाय थागोन अनलि बाथौनि आर्टिकेल जोंनि जारिमिन जोंनि इतिहासखौ बेनिफ्राय बे बिजाबनिफ्राय माने मोनदांनो हागोन जोंनि जारिमिनखौ गतिके गाबोन समाव जोङो सुबुरुनखौ जोङो बेखेवनाय जागोन आरो गाबोन फुंबिलि 10:30 माने फरायसाफोरखौ लानानै एखे जोंनि बे ओनसोलनि सोलोंथाइनि सायाव माने जोङो सावरायनाय जागोन जाहाथे बे एलेकायाव जोंनि सोलोंथाइया दावगानो हायो बा फरायसाफोरा फरायनो मोजां मोनो बेनिखायनो गोरों गोरों सुबुंफोरखौ लेंनानै जोङो बेयाव मोनसे सेमिनार जों खालामदों आरो बे आयदाया जाबाय मा जेनेबा सोलोंथाइखौ मोनसे आइडियेल सोलोंथाइखौ धोरोमनिफ्रायबो जों मोननो हायो धोरोमनि गेजेरजों आइडियेल सोलोंथाइ लानो हायो दा बेनि सायाव बुंफैगोन डक्टर प्रफेसर अबनी कुमार भट्टाचार्य अबनी कुमार भागवती बिथाङा रिटायारमेन्ट जाबाय गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय रिसेन्टलि ओमफ्राय नेक्स्ट प्रफेसर भुपेन नार्जारी बिथाङा गाबोन सफैगोन आरो लोगोसे बिटिसिनि सेक्रेटारि बिथां नरेन चन्द्र बसुमतारी बिथाङा माने फैगोन बिथांमोनाबो बिबुंथि लाखिफैगोन गतिके जोंनि फरायसा आरो बे टिचारल' बेयाव बाहागो लागोन दै फरायसाफोरखौ मेन्टेलि आप टु डेट खालामनो थाखाय जोङो बे माने प्रग्रामखौ जोङो लानाय जादों बेनि उनाव बेलासे गाबोन बेलासे माने जोंनि बाथौनि दर्शननि सायाव बाथौ धोरोम आरो बेनि दर्शन बेनि सायाव जोङो माने सावरायनाय जागोन आरो बेखौ दैदेनगोन जाहा पद्मश्री डक्टर मंगल सिं हाज'वारी बिथाङा दैदेनगोन आरो बुंथि फैगोन डक्टर नरेश्वर नार्जारी उदालगुरि कलेजनि बिथाङा एस'सियेट प्रफेसर बिथाङा बुंफैगोन आरो लोगोसे डक्टर अनिल बर' बिथाङाबो फैगोन जोंनो खबर हरबाय दा गतिके बिथाङाबो बेयाव माने लाफैगोन आरो लोगोसे दा डक्टर दिननाथ बसुमतारी बिथाङाबो फैगोन बिथाङा फैगोन आरो फैनानै बिथांमोनहा बिबुंथि लाखिगोन गतिके जोंनि दर्शननि सायाव आरो उथिबोनाय सेंग्रा सिख्लाफ्रा बे धोरोमखौ लानानै जोङो बोरै दावगानो जोङो मोजां समाज बोरै दानो बेनि सायाव बिथांमोना बिखद भाबै आल'सना खालामफैगोन बेखौ जोङो गोजोननाय जों मोनदों जोबखांनायनि उनाव जोङो गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि मोनसे कालचारेल डेमनस्ट्रेसनबो खालामनाय जागोन आरोखि बे फिल्डआवनो बेनि उनाव अपेन सेसन आरो बे अपेन सेसनखौ बेखौ फैगोन बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर' बिथाङा बेखौ फैगोन आरो बेयाव गाहाय आलासि हिसाबै जोंनि बाथौनि बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो लोगोसे आसाम सरकारनि मन्त्रि नन्दिता गारलुसा बायदेवा बेयाव सफैगोन आरो बिस्वजित दैमारि बिथाङाबो सफैगोन गतिके बेयाव माने गोबां माने गोरों गोरा बिथांमोनखौ हांख्रायनाय जादों आरो बिथांमोना नायफैनानै जाहाथे भबिष्यत बेखौ हिरिम्बा बाथौ थानसालिखौ डेभेलप खालामनायनि थाखाय बिथांमोनाबो निश्चय बिथांखि आजावगोन जों बेखौ आसा खालामनाय जाबाय आरो बयबो रायजो राजाफोरखौ जोङो गाबोन आरो समफोर लोब लोब फैनानै जाहाथे बाहागो लायो बेनि थाखाय आङो गुरै खावलायहरनाय जाबाय 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कभिड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन। थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार।